जतनो Chini Kumalo Stadium of Tangai, Arachini Bubagara of Tangai, Avanvari Jatano. Moranai, Hansi One of our program of Traditionally, the river nationalizer. Program of shop of personal production. I'm going to grab it. Just a second. Just a second. खत्म होने के बाद हम क्या सिंधु वॉइस कंप्लीट वॉइस बड़ा दूसरा पूरा football academy location 35 to 40 recurring anything 80 crores Tripura. I've done everything. So I'm just trying to dari saya Phiyokmani lagu lagu lagi hambai bani aglo sang ya ini Krit academy malah Bikram Hasni lukurok tabuk derek khayu di ADC hafang ni naikol mong bay kusu kasawi tangga abo hasni lukurok joto na sai mano ke tini angkha di ADC bay naikol jak arawa cricket academy foundation stone de khlajana thangui tanggo ke abuno tebi sas silaiwani bagai na tabuk sang sar bekerang lainai em Suhel Debbarma bekerang lainai bongka sports and youth affair department of David Longnai. Nika boni naikol mangsara abo asasara te us angus man lak in mahai. Gesang sarno pila ne lam shog lainai Chini Khorang sar belai ne hambai. Sarno sanggan musugu je cricket academy sangsana ne thamkuro bomte khlai ge step rona hari sangsa sakhana lukurona sai. Poila no Chini Bobagara belai kan hambai te khulombo ebak Chini Bobagara wan sungung te bin Debbarma bisintei te Chini honorable CM Debbarma bisintei जों दिनै अमायके चिनि क्रिकेट हामजतनाय चिनि लोकरनो बागै कायसा सेबमानखा ते जोंरो चिनि बबागरान चाइतमानि बिसिंतै जों चिनि बरं बनां मणिशंकर मरासिंह जों ब्रांड एम्बेसडर जों नामखा ते जों फाइने जरावो दिनै जे महाराजा बिक्रम क्रिकेट एकाडेमी जे फाउंडेशन स्टूडेंट जे कायने थाङै दङ बनि बिसिंतै जों गोबां मा चिनि आमसायाव जों गोबां मा चिनि तेबो मणिशंकर सामनानि अमाय चिनि टारगेट ते फाइने जरावो जों साइमन जे जत प्लेटफर्म जों कैरियर सामै मानो जेमन साइंस हामजाने साइंस बैकग्राउंड सामबो आर्ट्स हामजाने आर्ट्स बैकग्राउंड सामबो कॉमर्स हामजाने कॉमर्स बैकग्राउंड सामै मानो म्यूजिक हामजाने म्यूजिक बैकग्राउंड सामै मानो स्पोर्ट्स हामजाने स्पोर्ट्स बैकग्राउंड सामै मानो अमा हेकेनो चिनि बुबाग्रानि चाइतमानि बिसिंतै जों टीटीआर से हापांनि बिसिंतै जों स्पोर्ट्स बिसिंतै बो चिनि सिक्ला चालायनो कैरियर साननान बागै जों बरनो साका हामतनान बागै ड्रग्स बाय चालतनान बाय कामकै जों इनिशिएटिव नावै गोबां मा दिनै अमाके चिनि टीटीआर से हाबा इनिशिएटिव नाय दङ नट ओनलि क्रिकेट फुटबल उंथों गोबां जे थंमुनि जे चिनि जे त्रिपुरा सारंनि बागै जों बसङो स्नामै दङ नाबो ट्रिक स्नाम जाय दङ फाइने जरबो जों थांजा तमनि बिसिंतै चिनि बुबाग्रानि चाइतमानि बिसिंतै जों चिनि बुबाग्रानि लगै जों कराखै दङखाय जों फाइने जर जों तेबो खालामनाय नरु नुगै माखना थानाय 2021 आव चिनि Tripura mata टीटीआर से हाबं फाइमानि आगलो जों Tripura फुटबल लीग जेंग्रु चिनि बुबाग्रानि चाइतमानि बिसिंतै जों चिनि भारत हाकतनि फर्मार प्रेसिडेंट फुटबलनि बरमन बाइचुं बुदिना तोय बनर खायमानो खना इवन म्यूजिक हाबरबो जों म्यूजिक प्रमोट खालामनो खना अमागेना जों लिमिटेड फानि बिसिङाव फानो चिनि बुबाग्रा बेलायकिना साखथारि चाइतुगै दङ जे चिनि ऑनरेबल सीएम दिल्ली दङ अमागेना जों एंटायर चिनि जे टीडीएस जे टीम जे ईएम्स एमडीसीस जत बरमन थांजा तमनि बिसिदिनो जों दिना अमागै फाइनाल जरा मानि दङ sarno sanggan musugo age ni jora rogo inke अब त है स्पोर्ट्स मास इम्पोर्टेंट रजा या हाखलाई जों लोगो दंगो फिया ADC हाफांगो Tripura फाइमान या गलोके जों लोगो मानखा इनका अबने फेर मं बमते या के बन सबनो दुसि देरना मुसुक नाइकल या दे ने कलाइका आगे नि जे हाफां नाइकल नै रक ADC न या के ताबु नि जे एक्सचेंज चेंज नुगमान रक लुकरक सिबै न तंग के बनन त मा साव मुसु आं ब्लेम तो खाइग्ला बिकॉज नाइदि जों ब्लेम खायमाय बाय जों सल्यूशन निया हानै जरो साब खलाइ दं आबो जों सिया बाट आबोबो जों खलाइ दं चिन बुबाग्रा आगिनि स्लाइ
माने डाबल बनी कुछगो कई बस हम खलाई दंग अबलांगसियो ताकि बुबाग्रा हाई लीडर जों स्ट्रॉन्ग लीडर जों मानखा जे लीडर नि गोबां मा नॉलेज दंगो गोबां मा बिनि आइडिया दं अबन बिसिंथै जों तिने खायनो जरा माखा अ जराव जों लिमिटेड फान तंमान बिसिंगो पानो चिनि बुबाग्रा बेलेकिन चाइ दुगि दं इवन जों स्पोर्ट्स स्कूल बो अंदर त्रिपुरा नि जे चिनि टीटीएच हिस्ट्री बो चेरि ने केन्द्र लुकना आगिन जरो जों बादरगा दंसमि जों स्पोर्ट्स स्कूल हिनखनाव एबा चिनि बुबाग्रा चाइ दंमान बिसिंथै चिनि ऑनरेबल सेम थैदोंमान बिसिंथै जों चिनि टीटीएच हापांगो जों तीनटा स्पोर्ट्स स्कूल मान काइसेंगा चिनि गिलावो काइसेंगा चिनि जम्पुजलावो काइसेंगा चिनि खयराम चनगा ए फाइनेंशियल जों तेबो मानाय ते प्रपोजल जों रखा दंगो इवन चिन ते प्रोजेक्ट दंगो इंडोर स्टेडियम थुं स्विमिंग पूल थुं गोबां मा जे चिनि स्पोर्ट्स नि नाङै दंमानि अब जों क्लाइनेन बागै जों चाइ दुगै दं इवन प्रोजेक्ट साबमिट खाइसे दं इवन तो जों स्टेट नय जों सपोर्ट माय आंनि फानो चिनि बुबाग्रा बेलेकिन चाइ दुगै दं चिनि स्पोर्ट्स डिपार्टमेंट नि बिसिते चिनि सिक्ला जालांगो केरियर साननांगौ Tata kaisa sungma abo je cricket academy snamtana thangge thango abo ke boya rogo paino yakaba bishi sungnangno इलेक्शन पाइ खांगेनो अबनि प्रोसेस एबा सामुनि प्रोसेस चलि थांनाय आउन बगे जों किसा खालोगि जों थांजे क्राकमा दंनाय तांगाय कगनो दंगो जों पालिंगे जों साल नगैमान अमागेन जों थांजे दंगे जों बेबान पसिबल खालायनानै आउन बगे जों बुबाग्रा लगे दंदि थांजे तंदि क्राक दंदि जों सालजा जे क्लाइमे सामुनो जों क्लाइमानाय आबो चिन थानि पयते दंगो चिन बुबाग्रा थानिव सुवार दं sar hambai khanawai man khana sar ne khugo botoma sawai khana reka ke sar tere nailai nai tini ni shalo bobta hai khlagi pandarak choli nai bubagra bo phainai ke bubagra no busang nailai nai aboni bagai nani rosoya khlawi sini khorang bai karang gai tangri dal borok okra rog ikon nograi rok ok samani bo sini khorang bisim tin rok no phono goi tanai sangrok ni lagi bo tognai belai hambai sangbai karang gai tangmani bagai